बिलाइ गोराना सिरिखायो बोथोराव आरो बिलाइ गोदान हमो दा दोलो नागारदों दोलोआव हाबदों बे थांलाय फैलाया जाखायो दा बियो मानसिनि मेलेमा मालाबाबो फिक्स नङा जेखौ नों गुफुर होननानै सानदों सोरबा गोसोम सानदों जेखौ नों गोसोम सानदों सोरबा गुफुर सानदों दा मानसिफ्रा थाइसे जायगायावनो थाबाय थानानै मोजां मोना दा नंखायनो गिदिंबाय थायो ना नांखायाबो बांद्राय बजासो जागोन नोंथांनो जुदि जानोबो हायै नोंथाङा जेबो खालामनो हायै फाफ्लियाव बानबाय थायोबा नोंथाङा फाफ्लिया सागोन दा नंखायनो एसे फाफ्लिखौबो गुरै खालामनांगो मानोना नोङो गोदान बिलाइफोरखौथ' नुयोबा बिराद मोजां सोमखोर गोदान बिबार बारोबा गोसोआबो रंजायो ओंखायनो गोदान गोजामा जायो बिदि होननानै आं बिथांमोनखौ मालाबाबो डिसरेगेट खालामा आं बिथांमोनखौ रेसपेक्ट खालामो जेरावनो था मोजाङै था अबंलावरिया मोजाङै लाखिथों बिथांमोननि जिउ संसारा मोजाङै सोलिथों नाथाय पार्टिया बेजों जेबो लस जाया सोरबा थांनायाव पार्टिया खहा जाया बिपिएफनिफ्राय जोंनियाव माखासे मानसि फैदोंमोन बै समाव बिपिएफआ जेबो खहा जायाखै जोंहाबो जेबो लाब जायाखै दिनै जोंनिफ्राय माखासे मानसि थांगोन बिपिएफआव बेवहाय बिपिएफआ बेसेबां लाब जागोन आं मिथिया खिन्थु जोंहा जेबो खहा जायाखै